बेयावनो खुलुमबाय। जोङो दाखालि 3 थारिखनि घटनायाव जोङो नैबे फंबायफोर साब्रै गासिबो दंजोबोमोन जोंजोंनो। मोनहासार ब्रह्मजों? औ, मोनासार ब्रह्मजों दंफाजोबोमोन। मारै मारै जाया जाथाया? ओरैनो घटना जानायाथ' माने गोरोन्थिखौ जोङो जोंनिनो बुंखायो डाइरेक्टनो, सिदा खोथाखा। माने गोरोन्थिया जोंनावनो दंखायो। माने जोंबो एसे एनै जौ फेजोबखानायसोमोन नालाय। ओरैनोथ' बारा लोङाखैमोन, बियार जोङो ओरैनो गंबासो लोंना फैदोंमोन गामिनिफ्राय। ओमफ्राय जोंबो जौ फेजोबखानाय। ओमफ्रायहाय बे माबायावहाय एनआरएल दिफु खाथियावहाय बिसोरो बाइकजों फैनानै माने साइडआव लाखिदोंमोन आरोखि। बैसोर मानसिफ्रा जायखिनि बाइकजों सानै फैदों, ओमफ्राय बिसोर साइडआव लाखिदोंमोन। ओमफ्राय दा बिसोर साइडआव लाखिनायाव माने जोंना दा एसे जौ फेनाय नालाय, माबाया मोनासारा। ओमफ्राय दा माने लाखिनानै माने ओंखारनानै गावनो एसे नारज्रिग्रोनाय जादों आरो बेखौहाय। दा नारज्रिनाय नालाय जेनेबा बिस्राबो रागा जोंनानै मा दादागिरि देखायदों मादों बेफोरबायदि खोथाखौ बिसोरबो बुंबाय। ओमफ्राय दा जेनेबा जोंबो ओंखारलायनानै बेवहायनो एसे बिदिनो एसे नारा नाथा एसे बुलायलायनाय जादों आरो। माने नारजिनाया बिसोर थाथेफैबाय नालाय, माने गावो माने जौ फेखानाय नालाय, ओरैनो गाव कन्ट्रल हायैजों माने ओंखारनानै माने दुगा जानोसै बायदि साननानै बिदि नारजिलायनाय जादों आरो। बेनि उनाव जे मोनहासारनि न'आव थांनानै एटाक खालामहैदों आरो बेखौ गारियाव थिखोनानै लाबोनानै बुग्लिदों, बेबायदि अजद होदों, बे बाथ्राया? बे खोथायाथ' टटेलि रं। माने बे बिदिथ' जेबो जायाखै। माने खोथाया बेयावनो जोब्बाय। माने बे जे जायगायाव एनआरएलाव दावराव जादों, माने बिसोरो ओंखारबाय नालाय, बिसोरबो लावथि खनबाय, जोंखौ बुबाय। हनै बिसिनावबो फंफा फंनै नांबाय। ओमफ्राय जोंबो लावथि खनफिननानै जोंबो बुलाबायबाय। दा ओमफ्राय बिसिनावबो एसे बिदिनो फंफा फंनै आघात मोनबाय। जोंबो बुदों बुनाया, ओमफ्राय माने बिसोरबो बुदों, जोंबो बुदों। ओमफ्राय बेयावनो फोरसा फोरसि जानानै नोंबो थांदो, जोंबो थांदों होननानै जों बिनिफ्रायनो फोजोबलायनानै फैदों आरो। बेनिफ्राय गावस्रालायदों? बिनिफ्रायनो गावस्रानानै जों न' फारसे फैबाय। जिथु गियान बसुमतारी बिथांनि सायाव मोनासार बिथाङा केस जाबसिनदों, दा बिनि सायाव नोंथांमोनहा बोखारना लाफिननो सानो? औ, जोङो बोखारनानै लाफिननो सानो। माने जोङो बे नंखाय खोथाखौ लानानै माने जोङोथ' बेबायदि जानो साना। माने ओरैबायदि आंनि फंबायफ्रा दा माने बिसोरनि इयुन फिउचारखौ आं साननानै बुंदों। दा बिसोरो फरायफुनाय गथ'। माने आङो साननानै बुंनाया बेनो, माने बिसोरनि रेपुटेसना खाराब जागोन, बिसोरनि इमेजआ खाराब जागोन। दा माने बिनि थाखायनो जोङो दाय गैयैखौ माने दायानो गैखाथारा, दाय गैयैखौ मानो दाय खालामना लानो? दा बेखौ साननानै जोङो दिनै बोखारनो फैदों आरो। माने दायानो जोंनिनोखा नालाय, जों बेखौ गोरोन्थिखौ जोङो जोंनिनो साननानै जोङो बेखौ बुंनो फैदों आरो। गारि बुख्रुबनायनि अजद खालामदों। गारिथ' रावबो बुख्रुबाखै, बेखौथ' रावबो नुवाखै गारि बुख्रुबनायखौ। बे गारि बुख्रुबनायाव रावबो माबा गैया, आखाइ गैया रावबो बाव। जोंनि नारा नाथाल' जानाय, बेखौलाय जों मोजां मिथिगौ। जों मेगनजोंनो नुनाय, जों नांलायनाय खमलायनाय, जों बेखौ मोजां मिथिगौ। खिन्थु गारि बुख्रुबलायनाय बेबायदि जेबो गैया आरो। बिथाङा अजद होबावदों जे सिलायबो देखायलायदों होननानै। सिलायथ' बाव बिदिथ' जेबो गैया। बेहाय दस्राफोरनि जेनेबा बेहाय पुलिस तुलिसफोर फैदों नालाय, बिनि खोथाखौसो बे बुंदों, बिदि सिलाय थिलाय देखायलायदों मादों होननायखौ। माने बेयाव दस्रा पुलिसफोर फैदेरदोंमोन नालाय बायहेरानि, जोंखौ बादा होफैदों, जेनेबा हमथा फैदों जोंखौहाय। दा बे खोथाखौसो बे बुंदों। ओमफ्राय बेयावथ' जेबो सिलाय थिलाय गावदे बुंदों दे बिदि सिलाय थिलाय थुदों, बिदिथ' जेबो गैया। आरो बिसिनावनो सोंनो हागोन, नै साखि दंजोबो गासिबो। दा जों माखासे सुलुंनिफ्राय मोनथिनाय बायदि बिसोरथ' बियो जोङो जेब्ला बे माबाया जोबो, दावराव दावसिया जोबो, जोङो सिरि थाखाबायमोन। जोङो बिदि जेबो बुंनांगौ गैला, जोङो नारा नाथा माने बिदि जालाबाय थानो नाङा, जोङो बिदिखौ साननानै जोङो सिरि थाखादोंमोन। ओमफ्राय बिथाङा जे मा साननानै गाव केस होफैदों, जों बेखौ मिथिया। खिन्थु केस होनायावबो जोंखौ लाबोफायाखै बिथाङा। ओमफ्राय केस होनायाव जोंखौ लाबोफायासै नालाय, जोङो आसरित मोनबाय। ओमफ्राय दाना बेयो 3 सानब्रै थानानै जोंनाव फन हरबाय जे आङो केस होबाय, दाना नोंसोरखौ स्टेटमेन्ट होनो नांगौ जाबाय। ओमफ्राय दाना जोंथ' थाङा, जों दाय गैयैखौ मानो स्टेटमेन्ट होनो? नंखाय दायखौ जों मानो स्टेटमेन्ट होबावनो? बे खोथाखौ जों बुंदोंमोन। बे खोथाखौ ओमफ्राय बे बुंदों मोनासारा जोंखौहाय नोंसोर सानबेसे खारना गगोन, नोंसोरखौ पुलिस लाना नागिरगोन। ओमफ्राय आंखौ थानानिफ्राय फन हरनानै बिथाङा बुंदों, नोंसोरखौ पुलिस लाना नागिरगोन। आंबो बायहेरायावसो दंहैयोमोन, इमारजेन्सि फैब्रबनानै बुंबाय आङो। आंबो गिलायलांबाय, फंबायफ्रा फरायफुनाय नालाय, बिसोरनि इन फिउचारखौ नायनानै बुंबाय आङो। बिसोर फन हरनानै बारे बारे फन खालामनानै बुंहरबाय थाबाय, पुलिस लाना नागिरगोन आंखौ। थाना आंनाव थानानिफ्राय फन हरोबाय, बिसिनावबो हरोबाय आजां गाजांनो। ओमफ्राय बेबायदि साननानै जों फैनानै दा बिदि बिनि नंखाय खोथाखौ जों बेहाय बुंफैनांगौ गोनां जादों आरो। नंखाय औ, ओमफ्राय गोरोन्थिया जोंनिनोखा। फार्स्टआवनो प्रथम गोरोन्थिखौ जोंसो मावखादों। बिसोर अनलि साइडआवल' लाखिनानै थाबाय थाखादोंमोन। ओमफ्राय जोंनासो ओंखारनानै नारग्रोखादों। ओमफ्राय बेयावसो बिसोर रागा जोंनानै एसे एनै नारलायलायनाय जानायावसो जों एसे एनै बुलायलायनाय जादों आरो। बिसोरबो लावथि खनबाय, जोंबो लावथि खनबाय, बेयावनो एसे एनै होलायबाय। होलायनानै जोंबो फोरसा फोरसि जाबाय, गाव बबेहाय थांखो, गाव बबेहाय थांखो, बिदि आरो। दिनै केसखौ बोखारफिनसै नामा? औ, जोङो केसखौ माने जों दायानो जोंनिनोखा, ओंखायनो जों बोखारफिननो नागिरदों आरो। बे गारि बुफायनाय, ओमफ्राय गारियाव थिखांनानै लाबोनाय, बुनाय, बे बाथ्राया नंखाय गासिबो? बेथ' बिदि गारियावथ' रावबो लाङाखै, गारियावथ' रावबो बुआखै। एलाय बिसोरनो दंजोबो गासिबो। जों बेनिफ्रायनो गावस्रालायनानै फैदों। गाव बबेहाय थांदों थाङाखै जों बेखौ मिथिया। गावथ' बेनिफ्रायनो थांखाबायमोन। ओमफ्राय जोंबो रागा जोंलायनानै नोंनि गारियाव जों गाखो।